आङो जास्टिना चेनेलाव फिन मोनसे बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं। आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आं आसा थाबाय। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय। होमबा नोंथांमोना दिनै भिडिअखौ फुल नायजोबदो। दिनैनि भिडिअ इन्टारेस्टिं भिडिअ जागोन। बिदिब्ला दिनै भिडिअखौ बेयावनो स्टार्ट खालामसै। चलो लोगोफोर आं दायो नैबे आसिखौ आं दायो बेयावहाय फोनांनो नागिरदों। नोंथांमोना नायबानो जाबाय। नै नोंथांमोना बेखौहाय रोङाबाथाय सोलोंना लाबानो जाबाय। जाय रोङा लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै। नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ बोरै नुखो कमेन्ट खालामबानो जाबाय आरो लाइक खालाम आरो बयनोबो शेयार खालामना हो आरो साबस्क्राइब खालाम। बाय बाय।